दिनैनि बे मास्टार हान्जाखौ कामान्डार महरै दैदेनदों खगेन दैमारि बिथाङा आरो मास्टार हान्जायाव हान्जा हिसाबै दङ रौता कलेजनि फरायसाफोर बिथांमोना बाहागो लाफैदों आरो नैथियाव दङ गिबि हाजेर मेमरियेल हाई स्कुल आरो थामथियाव दङ लाइलांपारा हाई स्कुल आरो ब्रैथियाव दङ लाल बाहादुर शास्त्री हाई स्कुल बाथियाव दङ बिहुराम बर' मेमरियेल गार्ल्स हाई स्कुल दथियाव दङ नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल रौता तृतीयाव दङ रौता ITI दाइनथियाव दङ बरसला बड' हाई स्कुल गुदियाव दङ बरसला एम इ स्कुल सुजिता ब्रह्म उर्मिल काकति आरो प्रदीप बर' बिथांमोननि दैदेननाय हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंबाय थादों बिथांमोननिसिम आङो जथुम्मानि जानानै दुलाराय गथाय आफादनि जानानै बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों।